Hello everyone, welcome back to my channel. Being the lifestyle channel नोंसोर बयखौबो बरायबाय। नै जोंहा ज' मन्दिराव थांनो नागिरदों। मन्दिराव थांनो नागिरनायानो जाहैबाय जोङो खान्थाल फिथाइ लायनो थांगासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे नै थास' बिबारबो नागिरलांगासिनो दङ। सुइटि फिफा दं, बेवाइ दं, सुइटि आं आरो नै नानि दं। फाइला दङ, मथि दङ, दंजोबो। मोनबाय? बेसेबां? खयथासोल' जादों? नोंसोर मानो मास्क लायाखैलै? जोंथ' नोंसोरजों थाफाखाला। थ' जोंहा थांग्रोसै फैदो नानि। ओइ नै मैथा सिख्लाया हा गोरलै गोरलै। Mami di jeng bam jak kudu ang nak haru bai bai no. Thai. Chalo. Thôi Cho mauเลยakhai jeng di lawa na. Nei ja Mandir मोनफैबाय. आबैया जिरायनानै दं. Gele mam liwat bagun tiket manusia. Apa जिरायदों? Mangsiamoन. Mangsia. थाथोंसै उन्दुथोंसै. जिरायथ' आबैया. जों खान्थाल लांसै. औ. गेट गोदाना दाबो जायाखै. जाहांहाङैनो दं. सुमफ्रामा गोथावमोन दाथ' अखा हानायजों दै हाबबाय थावला बे बारा। जा दङलाय फिसा फिसा। दाख्लि एसे सान्दुं माबानायाव लांफैनाया गोथावमोनलाय गोदैमोन। लेवार बागोन दै। आं मार थांबावनो बाहाय। नों थाबाय बेहाय लेवार बागोन। गाखोनो? बेखौ थाइसानसै। सानदो औ। आथाया। फैथारनो थैनै। राना? ओइ नै। लेवार फिसा फिसा गोमोनाव खेनसे जानायालाय। औ। थाबासो मोनगोन नों। थाम्फैया जा सुखायोलै। जाबाय। माबा अखा थखा हानायखाय ग्रिन जा मोजां नुदोंलै ना गोथांनो। औ। एम्फौ सुमु जाहांबायना। एम्फौसुमा दानो। समावबो जि एम्फौ सुमु जायोमोन। जाबावगोन इयो। जबा दालाय लाबायलै। हेल' नों गायहैगोन? रुमाव गायहैगोन नामा? Katol. Dumru nanger sini na aja sini ini. Maksud mulai. Dumru. Beku आङो जानाय नुदों दे. जाजायोब्रा. बेखौ जायो?
नङाथ' बे जों जाया मामि बेखौ ओंख्रि संसोंबासो जायो ओरैनि लामाया ओरैनि लामाया ओरै गिनानै ओरै कलेज थांजाबाय आरो ओरैथिं थांबाथाय टाउनथिं मोनहैबाय ओमफ्राय नैबे हस्पिटालनि क्वार्टार्सफोर बैयो बिल्डिं नुहुरनायफ्रा हस्पिटालनि उनथिंजायनि जाहैबाय आरो बे हेल' केमेरामेन मागना हाजिरा हमदों लेले केमेरामेना थिगना हाना दामनांगौसो होननानै खोदो नोङो नै मा दासो जादों एदा ओइ नै इयाव मैथा सिख्ला दा दै मोननानै आराम रज'फिनबाय मालाबा जागोन बेखौ नाजों मैथा सिख्लाजों नाजों आगैया नै जों दा न'आव फैबाय ओइ नै खान्थाला फिथाइया बे थाइसे ओमफ्राय नैबे थाइसेबाव गोलाव साइज सिस्टेम ओमफ्रायो बेखौ आटाखौ माबानानै दोननांसिगोन खान्थाल जानायनि रेडि नैबेखौ दोनहैनोसै दे स्टेन्डखौ मामिनि जि लामग्रा स्टेन्डखौ थिखोखानांसै याहू इसको ले जाओ नानी नै खान्थालखौ दानबाय जोंहा जासिगोन मा बिलाइ आदुमग्रा बिलाइ ना लाबावनांगौमोन ओइजा गोरलैसो नामा एसे गोरलै दं जाजायो गोदै सेंग्राफ्रा बेखौनो लाङै जाहैगासिनो दंमोननो आबैया थाब लांफैद' नङाबा जोबजोबसै सेंग्राफ्रा जाजोब्बाय होनलायलायो नामा बेगरा जाबाय एवनानै जाजायो बेगरा माबायदि जागोनबा आसार बानायबासो थिग जागौमोनदां गोदैथ' गोदै मोनजालायदों गोदैब्रा एव गब्लेजोब्बाय बेनो बेवाय बे माबाखौ दागार दे दाबुखौ दागार मोनसेल' जमा दोन एवनो मोनसेबो गाराना आबुबो बेगरखौ जाजोबगोन आं संख्रि लायनोसै नै लोगोफोर खान्थालानो बारा राजोबाखैमोन ओमफ्राय माने आबैया खान्थालखौ नै जोबजोबसैसो सेंग्राफ्रा लाङै जागासिनो दं लांफैदो होननायखाय लायबाय ओमफ्राय थाइदों आरो थाइबाबो माने इसेबां बुरजा थायाखै खम थाइदों ओमफ्राय एसे राबावनांगौमोन ओमफ्राय दा लायाबाबो जोबखागौमोन नालाय लायबाय जोंबो ओमफ्राय दा बै थाइसेखौ ओंख्रि नैबे एसे रासिननाय बायदि नुयो आरो बेखौ गोमोन जानोसै दा बेखौ गोथां जानोसै होननानै दानखावदोंमोन दा एसे गोरलैबाबो जाजायो जाजाद्रायै नङा दा ओंखायनो जोङो जानोसै बेखौ सोर खान्थाल जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफ्रा आसिखौबाबो गारानो एवगोननो आसिखौबाबो गारा जाहैदों मोनसेबो गारा आरो खान्थाल बेगरखौ माया बिराद जानो मोजां मोनो खान्थाल बेगरखौ माया मा होनो मिथिबाय लोगोफोर बड'लेण्ड बादामनो बियो बड'लेण्ड बादाम मानि थाखायबा दा बेया बड'लेण्ड बादाम मोनजासिगोन बेबस्थाया थांबाय ओरैनो धुपखाथि सावगालायबावबाय जानायाव डिस्टार्ब जायो नालाय आइनानि आदै उन्दैया खान्थाल गोथां जानो फोजालाय दे होमबा लोगोफोर दा जोङो खान्थालखौ जानोसै दानबायानो जखन जाजा साबैद्राय नङा नालाय जानोसै दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आं खान्थाल जानायखौ देखायबाय थाला
होमबा थेंक इउ फर वाचिं बाय बाय फुख्रि बिदियानो मोजां एवनो गोरलैयानो